डोनेसन डोनेट खालामनाया दिनैसिमाव बेसेबां जाखो? गोबां सोंथि नोंथाङाबो मिथिनो लुबैयोना? जुदि नोंथाङाबो मिथिनो लुबैयो बे भिडिअखौ जोबजासिम नाय, स्किप खालामालासेन, अब्लासो बुजिगोन। खुलुमबाय, बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। दायो आङो खोन्थालांगोन नोंथांमोननो बेसेबां जाखो बेसेबां जायाखै आंनि डनेट खालामनाया। नोंथांमोना मिन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन। आरो गोबां मानसियानो सोंथि खालामदों दिनैसिमाव बेसेबां जमा जाखो, डिटेल्ससिम मानो खिन्थाया, बेफोरबायदि गोबां सोंथि खालामदों। बेनि थाखायनो आङो दिनै डिटेल्सखौ होनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो फुरा डिटेलै खोन्थालांजोबगोन प्रुफजों लोगोसे। सिगाङाव आं नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट, नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना हो, मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैगोन। आरो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, आङो डिसक्रिपसनाव मोनसे एप्सनि लिंक होदों, आइमो बाजार। नोंथांमोना बे लिंकआव थांनानै एप्सखौ डाउनलड खालामनानैहाय रेजिस्टार खालामनानै ला। मानोना बेखौ रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना लायोब्ला आरो आंनो थाइसे थाइनै डनेट खालामनाय बायदि जागोन। आसा खालामो नोंथांमोना बेखौबो रेजिस्टार खालामनानै लाहैगोन होननानै। आरो नोङो आइडिया रोङोब्ला नोंथाङाबो बिनिफ्राय आरोबाव गुबुननो शेयार खालामनानै नोंबो रां खामायनो हागोन। आं बेखौहाय दिनै सर्टकाटै बुंबाय, आङो मालाबा मोजाङै खोन्थागोन नोंथांमोननो। दानिया फैदो डनेसना बेसेबां जाखो। डनेसनखौ आङो मैया खावसे उइथड्र खालामदों, 10,000 थाखा उइथड्र खालामदों। बिनिफ्राय 10,000आवहाय 1,000आव 10 थाखा खरि लायो। दा आङो मैया बे 10,000खौहाय 10,000खौहाय उइथड्र खालामबाय। आरो जिखिनि नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय थादों बेखिनिया आरो दा एकाउन्टाव दङ। टटेल गासै जानानै दङ जाहैबाय डनेसना 22,727 थाखा। बे राङा आङो अनसुंथाइ बिजेननायनिफ्राय दिनैसिमावहाय बे राङा जमा जानानै दङ। नोंथांमोना स्क्रिनाव नायदो। आङो नोंथांमोननो दिनैहाय डिटेल्सै खोन्थाजोब्बाय। आरो जोङो समबारावहाय काजोलगाव सिभिल हस्पिटालावहाय एडमिट जागोन। बेयावबो नोंथांमोना आं ब्लग लानानै फैगोन। न'निफ्राय थांनायनिफ्राय सहैजासिमावहाय आं नोंथांमोननो ब्लग देखायगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। जोङो माबायदियै मावगोन नोंथांमोना नुनो मोनगोन। आसा खालामबाय थाबाय नोंथांमोना नायगोन होननानै। आरो आं दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना ला, मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैयो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। जै बर' हारिनि।